जोंनि क'क्राझार सहरनि गेजेराव मानगोनां रुपनाथ ब्रह्मनि जोनोम सान फालिफैदों। बाहाय आंजों लोगोसे जोंनिनो बिटिसिनि एमसिएलए मानगोनां दनेस्वर गयारि सारबो दंमोन। बिथाङा एसे सिगां ओंखारलांग्रोबाय। दिनै आंखौ कमिटिया लेंहरनानै बाहाय बिथांनि श्रद्धांजलि मोनसे प्रग्रामाव आंखौ लेंहरदों। आं बाहाय फैनो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेनि माखासे हिस्ट'रिखौ आं खोनानो मोन्दों। बिथाङा जोबोद मावथिमोन, समाज सिबियारिमोन आरो जोंनि बर' हारियाव आं बेखौ बयखौबो खावलायो, जिखुनु संगठनावनो थाया मानो जोङो गावनि हारिनि नेताफोरखौ सानफ्रामबो जों फुजिनांगौ आरो सनमान होनांगौ, मान होनांगौ। अब्लासो जोंनि खौसेथिया फैगोन आरो जों जेब्ला गावनि नेताफोरखौ जों मान होगोन, जोंनि जाथिया निस्सय बिनि उन्नति जालांबाय थागोन आरो बेखौ जों जेब्लाबो जोङो लानांगौ। जिखुनु नेता जों सनमान होनांगोन। जोंनि जाथिनि गेजेराव गोबांथार नेता दङ। सोरबा आन्दलनाव रुंसारि जालांबाय। बावैसो सिगां जोङो मानगोनां सुजित नार्जारिनि मोनसे बिनि जोनोम मुंख्लं सान फालिहैदों। बाहायबो जों गोबां जोंनि बर' समाजनिफ्राय बिभिन्न दल संगठनफोर नुजाहैजोबदों। थिग बेबायदिनो जों मान होनांगौ। जों बयखौबो मान होनो रोंनांगोन, अब्लासो जोंनि जाथियाव मोनसे हारिया गेरेमसा जागोन। आं बेखौ खावलायो, जाहाथे जोङो मान होलायनांगोन। गिदिरखौ गिदिर जों जेब्लाबो जेरावखि थाया जों मान होनांगोन। आं बेखौ खावलायो।